क्लबसा जोंनो दिनै 2 बिघा 2 काटा 15 लेसा हाखौ जोंनि ट्राइबेल संघनि नामै आरो जों ट्राइबेल संघआ बेखौ रेस्ट हाउसनि नामै लुनो थाखाय बे हाखौ मोननाय जाबाय। ट्राइबेल संघआव डिस्ट्रिक्ट इउनिट काम क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनिट काम ट्राइबेल रेस्ट हाउस क'क्राझार दाबो ट्राइबेल रेस्ट हाउस गैया। जोंहा रेस्ट हाउसनि नामै हा दंमोन मोनसे समाव नोंथांमोनाबो मिथिगौ बै ब्रह्म मन्दिर दानि बिद्यापीठनि खोलाहा नाथाय बेखौ गोदोनि मानसिफ्रा जेबो नामजारि खालामना गालाङिखाय ट्राइबेल संघनि नामैबो गैया ट्राइबेल रेस्ट हाउस नामैबो गैयिखाय बे हाखौ कालचारेल सेना लाबाय। दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ आसाम गभर्नमेन्टआव जों आसाम गभर्नमेन्ट नङा बिटिसि गभर्नमेन्टआव जोङो ट्राइबेल रेस्ट हाउस आरो ट्राइबेल संघनि नामै हा बिदोंमोन। बे हाखौ बिटिसि गभर्नमेन्टआ मालाखौनो एलटमेन्ट होदोंमोनब्लाबो सार्केल अफिसनिफ्राय एसे थाब जाबाय थादोंमोन। खार'ना बेनो मोनसे समाव जों जेब्ला सुनो फैयो होमब्ला मण्डलखौ एसे डिस्टार्ब होदोंमोन। दहाय नोंथांमोन लोगो मोननायानो बे हाखौ केस दं माबा दं केस थानाय हाखौ सुनो नाङा होननानै बे समाव बादा होदोंमोन। नाथाय जोङो बेखौ जगाजग खालामफिननायनि उनाव जोङो बिटिसि गभर्नमेन्टआवबो जों खबर लाबाय बेबायदि खुनु केस गोनां बे हाया नङा। बे हाया केस गैया जिहेतु बेहाय खुनु गभर्नमेन्टनि एगेन्स्टै केस होनायनि रेकर्ड पार्टि गैया होननानै आरो बिथांमोनहा सार्केल अफिसखौ नारहरफिनदों। सार्केल अफिसा बेखौ थाबैनो सुना होनांगौ होननानै मानो होनबा एलटमेन्ट जाबाय हाया जोंनि जायखौ होनो गोसो जों होगोन बेखौ खालि बे सार्केल अफिसा पारफरमेन्सल' खालामनांगौ समाधानल' खालामना होनांगौ। दिनै बे खोथाखौ लानानै बिथाङा दाखालि सुनांगौमोन समबाराव खिन्थु 15 आगष्टनि हथात डिसिआ मिटिं लिंनायाव बेखौ बियो मावनो हायाखिसै ओंखायनो गावनो समाय होफिनबाय जे आङो मिटिङाव फैनांबाय 15 आगष्टनि आरो डिउटिबो गोलैबाय गतिके आं बेखौ दिनै खालामनो हानाय नंला नोंथांमोनहा मंगलबार लादो। आरो बिथाङा मंगलबारनि खोथाखौ बुंबाय आं अफिसाव हाबोबा अफिसाव बिराद मानसि जमा जाना थायो बिनि थाखाय आङो अफिसाव हाबाब्लानो नोंथांमोननि खामानिखौ मावनो होगोन होननानै बिनि थाखायनो बिथाङा फैबाय आरो बे सुनाय समाव आरो बिथांमोनहा बे हाखौ केस दं सुना माना बिदि हेंथा होबाय। नाथाय जों होनबाय हाया केस दंब्ला जुदि केस दङब्ला बे हाया गभर्नमेन्टआव रेकर्ड जाना थानांगौमोन। नाथाय गभर्नमेन्टआ रेकर्ड मोनैनि थाखाय बे हाखौ बिदि पुलिं लेन्ड होननानै गभर्नमेन्ट हा होननानै जोंनि एलटमेन्ट होदों गतिके नोंथांमोना सुनांगौ सुनानै होलांनांगौ होननानै जोंनि खावलायनायाव बिथांमोना सुनानै होलांबाय। केस दंबा केसआ सरकारजों जुजिगोन मा जायो उनाव मिथिगोन। नाथाय दा गभर्नमेन्टआ माने होननायखाय सार्केल अफिसा जोंनो दिनै 2 बिघा 2 काटा 15 लेसा हाखौ जोंनि ट्राइबेल संघनि नामै आरो जों ट्राइबेल संघआ बेखौ रेस्ट हाउसनि नामै लुनो थाखाय बे हाखौ मोननाय जाबाय। ट्राइबेल संघआव डिस्ट्रिक्ट इउनिट काम क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनिट काम ट्राइबेल रेस्ट हाउस क'क्राझार दाबो ट्राइबेल रेस्ट हाउस गैया। जोंहा रेस्ट हाउसनि नामै हा दंमोन मोनसे समाव नोंथांमोनाबो मिथिगौ बै ब्रह्म मन्दिर दानि बिद्यापीठनि खोलाहा नाथाय बेखौ गोदोनि मानसिफ्रा जेबो नामजारि खालामना गालाङिखाय ट्राइबेल संघनि नामैबो गैया ट्राइबेल रेस्ट हाउस नामैबो गैयिखाय बे हाखौ कालचारेल सेना लाबाय। जायनि फलाव जोङो थांनाय बोसोराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्किम फैदोंमोन जे ट्राइबेल रेस्ट हाउस लुनो 10 टाइप बिल्डिं मोनसे लुनानै होनो थाखाय फैदोंमोन। नाथाय जों हा होनो हायैयाव बे समनि माबाया सेंसना जोबनानै थांदों। एबार फैफिननायाव आरो आसामाव गंथामल' जानायखाय क'क्राझाराव जोंखौ 1 नाम्बार दोननायखाय जोङो हा नागिरनायाव गोसो होनानै दिनै जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बाव थैनानै मोनाबिलियाव मालाबा गारि मटरनि उसुबिदा जायोबा बा माबा मोनसे खामानियाव हास्लाबाबा बाहाय रेस्ट लानानै खामानिखौ मावनानै थांनो हागोन। आरो बे थांलाय फैलायाव जों सानो एसेबां माने उसुबिदा जानाय नङा मोनागुनाबो रिक्सानि अभाब जानाय नङा थांनाय आरो फैनाय गारि घरा हमनायावबो उसुबिदा जाया होननानै जों सानो। आरो दिनै बायद'आ थांथारनोसैमोन होलांनो गोसो गैयामोन थेवबो जों खावलायबाय नोंथाङा जुदि बे हाखौ होलाङाबा जों मोनगोन आरो नोंथाङा होलाङोब्ला जों बेखौ चिरदिन जों जिउ जोबजासिम जों गोसोआव लाखिगोन होननाया बिथाङा थांनायनि आगोल बे हाखौ जोंनो होलांबाय। ओरैनो ट्रेन्सफार जानानै दंखायो मानसिया सार्केल अफिसारा रितुपर्ना दास नोंथांमोननि ट्राइबेलजों लोगोसे आरो ब्रह्म धोरोम आफादनोबो बेयाव खावसे हगारनाय ब्रह्म धोरोम औ बेखौ बिथांमोना शिबनिफ्राय मोनदों बे हाखौ नाथाय दासिमबो एलटमेन्ट मोनाखै। एलटमेन्ट मोनैनि खार'ना बे हाखौ दासिमबो बिथंङै सुनो मोनाखैमोन। दिनै बिथांमोना सुनानै मोनबाय गासै हाया 5 बिघा 2 काटा 15 लेसा दं होननानै। दा नैबे लामायाबो जोंनि नैबे लामा आरो बै वालसिमा नाथाय बेखौ एसे दोनथ'बाय बिसोरो खारन बेहाय मोनसे प्राइमारि बर' साहित्य सभाबो हा बिना दङ बिसोरो मोनदोंमोन हाब्रुबारियाव बे सम्पाबति इरिगेसन प्रजेक्टआ खालामनायनि उनाव हाया खालि जानानै 10 बिघा बे 10 बिघायाव 2 बिघाखौ जल मिसन होननाया प्रजेक्टआ लाबाय बिनि उनाव 8 बिघा दङ। दाखालि EM सारा होनबाय
जुदि नर्म्सआव जोंनि दानि कनभेनसन लुनो नागिरनाया मोनसे कनभेनसन लुनोसै नैबे माबा बायदि हो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कमप्लेक्स बायदि मोनसे माबा मोनसे कनभेनसन जेराव साउन्ड सिस्टेम थागोन मिटिंनि सुबिदा थागोन सोब सुबिदा थाजोबगोन आरो बेहाय बेखौ बेहाय लुनो नागिरदों बेहाय नर्म्सआ 8 बिगा नांगौब्ला बिथांमोना बेहाय हाखौ मोननाय नङा ओंखायनो नैबेहाय थुनहरदों आरो दा बिनि थाखाय बेखौ हाखौ लाखिनानै दोनखानाय बायदि जाबाय बिथांमोनहाबो मोनगोन आरो ब्रह्म दंआथ' मोनखाबाय होनना हमना ला खालि बे हाखौ मोजाङै सुनो मोनैयावल' एलटमेन्ट जाथ'वाखै बिथांमोना जाखाबाय होनना हमना ला दिनैनो बिथांमोननिबो सुबाय आरो बे मण्डला फरवार्ड खालामना होबानो बायद'आ बेखौ फरवार्ड खालामनानै माबायाव लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव हरगोन आरो बिथांमोना एलटमेन्टखौ थाबैनो हरगोन बेनो जोंनि थाखाय जोङो आगोलनि गभर्नमेन्टआव जुजिदोंमोनब्लाबो सुजुग सुबिदा मोनाखिसै जोङो हाखौ नागिरै गोबाव बोसोरनिफ्राय नागिरदोंब्लाबो जों खालामबोनो हायाखैमोन नाथाय जों दा घाबरायसिनाया माने सेंसन फैखाथारनाय जिनिसखौ जोङो लाखिनो हायाब्ला बिल्डिंआ फैखाथारनानै दङ गभर्नमेन्ट अफ इन्डिया माबानिफ्राय मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय जोंनि आसाम गभर्नमेन्ट नङा बे फैनायखौ हा गैयिनि थाखाय जों हगारहरनांगौब्ला बारे बारे थांनाय बोसोराव हगारनानै देग्लाय बोसोराव हगारनांगौब्ला जोंहा गाज्रि जागोन होननानै जोङो हाखौ नागिरथारनायनि उनाव आरो बे फेरेंगासारजों जों नांगौबा रिजार्भनि हाबाबो चन्द्रपारायाव जुदि फरेस्टनि हा दंब्लाबो लाथारनो होननानै नागिरनायाव बिथाङानो गावनो प्रस्ताब होनानै होदों जे ओरैबायदि हा दङ पाटरि घाटआव बे पाटर घाटआव बेहाय आर्मि केम्प दंमोन बिसोर थांबाय बे हाया खालि जानानै दं बेखौ नोंथांमोना थाबायनो हासिगोन होननानै बिथाङानो इंगित होनायाव जों थाबायनानै बे हाखौ दिनै मोननाय जाबाय बिनि थाखाय फेरेंगासार बिटिसि गभर्नमेन्टखौ जों धन्यबाद होयो आरो जाय सार्कोल अफिसार बिथाङा जोंनि थाखाय खस्थ' खालामनानै बे हाखौ सुनानै लांबाय जाय मण्डल बिथाङाथ' जोंनि ट्राइबेल मानसिखाय बर' मानसिया स्पेसियेलि गोसो मोदोम जिउ होनानै एक फैसाबो जेबो लेनदेन खालामाजासे जोंनो मोजाङै सुना लांबाय आरो दिनै जोङो बे हाखौ जोंनि आखायाव मोनबाय आरो दानि बुंलांबाय बिथाङा हेन्ड अभार एन्ड टेकेन अभारखौ जों दिनै मोनगोन होमब्ला जोंनि आखायाव जोङो फैसिगोन आरो जों दिनैनो बे अफिसनि साइनबर्डखौ लागायना गालांगोन आरो बेखिनि थेंक इउ क'क्राझार डिस्ट्रिक्ट ब्रह्म धर्म कमिटिया न' मोनसेबो गैजायैखाय बिटिसिआव बिदों चिफ सारनाव ओमफ्राय बिथाङा जोंनो हा होनो थिनदों ओमफ्राय सार्कोल अफिसारखौ नागिरनो थिनदों सार्कोल अफिसारा नागिर नैबे हाखौनो मोनदों आरो फरिं लेन्ड बे दाग नाम्बार 666 ओमफ्राय गभर्नमेन्टनि रेकर्डआव बे एखेबारे क्लिन बे कास्ट लेन्डखाय ट्राइबेल संगोनो बे हायाव गासै 5 बिगा 3 काटा 15 लेसा दं बेनि खावसेया बिसोर लाबाय ट्राइबेल संग लाबाय खावसेखौ जों मोनबाय आरो बे हायाव जों मिन्थिनायाव खुनु गन्डगल गैया बा गन्डगल दंबा सेक्रेटारियेट लेभेलाव जों जेला खबर लायो होमबा बुंगौमोन आरो सार्कोल अफिसनि मानसिया बुंगौमोन रेकर्डआ खिथागौमोन ओमफ्राय दिनै सुनाय जानाय नङामोन माथ्र' बे हा इलिगेल नङा आरो माने एसे बेले बेजे दं गोदो वाटार रिसर्सजों बिस्रा माबा मोनसे जादोंमोन नामा ओमफ्राय माबा 15 लाख थाखा मोननानै खुसि जालायै खोथा दंमोन नामा ओंखायनो बिदि खालामबाय थादोंमोन आरो बिसोर ओनसोलनि मानसिफ्रा दा मा खावलाय माबा बुंनो सानो जे सरकारखौ दा जों बिटिसि सरकारखौ ओरैबायदि मोजां मोनबाय जों बिराद धन्यबाद होनो लुबैयो आरो बे जोंनिया इएमआबो लेन्ड एन्ड रेभिनिउनि इएमआबो खुब मोजाङै जोंखौ सह खालामदों बिथाङा गोरायैनो जोंखौ सहजग खालामदों जों बिथांनिसिमबो धन्यबाद होयो आरो चिफ बिथांनिसिमबो धन्यबाद होयो दा बे हा दिनैनिफ्राय जोंनि जाबाय आरो बेवहाय हयथ' आरो जेबो गन्डगल जानाय नंला जों गोजोनबाय